गिबियावनो मिडिया लोगो नोंथांमोन नोंखौ हामबाय होनग्रोयो बे समावहाय जेरैबायदि लेंहरदों बेबायदि नोंथांमोना सफैबाय आरो मिडियाखौ नायग्रा साफ्रोमबो बिथांमोननिसिम आंनि अननायखौ जासिहरग्रोबाय। एक्सुअलि दिनैनि जि प्रग्राम बे प्रग्रामा जाहैबाय सरहद को सरांजलि होननाय बियो मोनसे जोङो एवारनेस प्रग्राम जोङो लानो थामथिम जादों आरो बेखौहाय लिड खालामदों चेमन्त चेतना मन्च। दा चेमन्त चेतना मन्चआ दिनैहाय नैबे सराइबिल ओनसोलावहाय जोंनो आरसि कमिटि दानानै होबाय आरो आरसि कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बिबानखौ लादों आरो जोंनि आफादगिरिया जाहैबाय जगत कुमार बसुमतारी सार बिथां। दा एक्सुअलि बे प्रग्रामानो जाहैबाय एवारनेस प्रग्राम आरो बे प्रग्रामा गासैबो धोरोम आरो जाथिखौ लानानैहाय बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। मानोना बे एवारनेस प्रग्रामा ओरैबायदि जे चेमन्त चेतना मन्चआ बर्डार एरियाखौहाय बिसोरो नायबिजिरो जे जोंनि बर्डारनि साखाथियाव मा कान्ट्रिफोर दङ जेरैहाय चाइनानो भुटान बेफोरबादिनिफ्राय जे गाज्रि मुवाफोरा जे बारबोआ बेफोरखौ बिसोरो सरकारजों थानानैहाय गोबांथार माखासे मेसेजफोरखौहाय सरकारनो होयो आरो बेफोरखौ नायबिजिरो। दा बेजों लोगोसे जे जिनिसा दिनैहाय लोब्बा लानानै जे जोंनि बे ओनसोलाव जेरैबायदि माखासे गाज्रि बारहावा जोङो नुथायखौ नुनो मोनदों जेरैहाय इयुथफोरा गोबांथार दिनैहाय जेन'बा फेग्रा मुवा लानानै दिनैहाय गोदाव सोराव जानानै दङ। ड्राग्स जानायजों जानाय लोंनायफोरजोंहाय दिनैहाय गोदाव सोराव जानानै दं। दा बेनिखायनो दिनैहाय जिनिसा बेखौहाय जोङो माब्रैबा बे गाज्रि मुवानिफ्रायहाय दानि फैबाय थानाय इयुथफोर बा नेक्स्ट जेनेरेसनखौ जोङो फोसाबलांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जे जोङो जातिखौ दिखोलांनोब्ला बा हारिखौ फोसाबनोबा बा एरियाखौ डेभेलप खालामनोबा जोङो सोलोंथाइ नांगौ। बेनिखायनो जोङो बेवहाय सोलोंथाइखौबो जोङो एवारनेस जोङो लाफानाय जादों। इडुकेसनखौ जोङो जेब्ला सोलोंथाइ लागोन अब्लासो जोङो जिनिसा जोंनि हारि जाथि आरो जोंनि गासैखौबो दिनैहाय जिनिसा जोङो डेभेलपमेन्ट फारसे जोङो बिथिङाव जोङो दावगानो हागोन होननानै बे ओनसोलनि बिभिन्न जनगोष्ठी दङ गासैखौबो जोङो आरसि कमिटिनि जानानै गुरैयै जोङो खावलायहरो जे नोंथांमोन बयबो जे बे 1 एप्रिलावहाय नैबे सराइबिल खाथियाव थानाय फिल्ड बेवहाय सारिथानिफ्राय बेलासिनि सारिथानिफ्राय मोनानि 10थासिम बे प्रग्रामा जागोन आरो बे प्रग्रामावहाय जोङो कालचारेल नाइटबो लानाय जादों। जिहेथु कालचारखौ लाबासो इयुथफोरा जिहेथु फैगोन बेनिखायनो मेन उद्देश्यआनो जाहैबाय इयुथफोरनि थाखाय मानोना इयुथफोरानो जोंनि भबिसत दा बेनिखायनो इयुथफोरखौ लानानैनो बे प्रग्रामखौ लानाय जादों। खालि इयुथल' नङा गासैबो थारमाने बेवहाय इयुथ हक बा जेन'बा बिमा बिफा हक गासिबो बे प्रग्रामाव फैनो हागोन। आरो जोंनि डेटआ जाहैबाय 25आवमोन एप्रिल 25आवमोन खिन्थु बेवहाय जोंहा सेन्ट्रेल साहित्य सभा जानायलाय बेखौ जोङो पस्टपन खालामनानै 31 थारिखआव लांदोंमोन। 31 थारिखआवबो ओरैबायदि जाहैबाय जिनिसा परिखाया बियो फासयनानै 1 थारिखआव लांबाय। दा बेनिखायनो 1 थारिखआव जिहेतु 12थानि गेजेरावनो एग्जामा जोबगोन दा बेनिखायनो जोङो 4थानिफ्राय बे प्रग्रामखौ लानाय जादों। बेवहाय जोंना जिनिसा मानगोनां जोंनि दानि बिटिसिनि चिफ बिथाङा इन'ग्रेसन खालामफैगोन आरो जोंनो माबाखौ मा होनना बुङो बेखौहाय ड्राग्सनि थाखाय गुवारै ड्राग्स जाबा माबायदि जायो मानसिनि देहाया बा गावनि फिउचारा माबायदि नस्थ' जालाङो बेखौहाय बुंफोरनानै होफैगोन बेखेवनानै होफैगोन। बेयो जाहैबाय जोंनि सिभिलनिनो डाक्टर नीलु कुमार ब्रह्म बिथाङा आरो इडुकेसननि बिखयैहाय बुंथिफैगोन जोंनि मानगोनां सराइबिल जुमदार कलेजनि प्रिन्सिपाल शिबराम मानगोनां शिबराम बसुमतारी डक्टर शिबराम बसुमतारी बिथाङा इडुकेसननि खेथ्रआवहाय
बियो फोरमायनानै होफैगोन। आरो बेवहाय गोबाङानो हयथ' साननो हागौ जे जिनिसा जिहेथु कालसारेल नाइटआ अखा थमफ्लेट जानो हागौ, खिन्थु जों बेबायदि खालामनाय नङा। मानो होनोबा जोंना मोनसे डिसिप्लिन दङ, बे डिसिप्लिनजों जोङो माखासे सिस्टेम दं, बेजों जोङो लांगोन। बेनिखायनो थिग 4टानिफ्राय 10टानि गेजेरावनो गासिबो खामानिया मावफुंजोबगोन।